गथ'नि कन्डिशनखौ नायनो हागोन आरोना नै उदैखौहाय अपारेशन खालामनानै बाहेरावसो दोननांदो। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। आङो दायो जोंनि गामिनि गंसे न'खराव दंफैयो। मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय बिसा न'खरनिया। आं दा जाथायखौ फोरमायलांगोन नोंथांमोननो। जाथाया दा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुरनि 1 नम्बर काटलिगावआवहाय जादों आरोना बे जाथाया लोगोफोर। ओमफ्राय दा नोंथांमोननो बे जाथायखौनो आङो खोन्थालांनोसै आरोना लोगोफोर मा जानायहाय। दा नोंथांमोना गथ'खौ नायग्रोनो हागोन आरोना। जोंनि गामिनिनो बे गथ'नि मुङा नेपसुन बर'। दायो गथ'आ मोनसे गिदिर एक्सिडेन्टआवहाय मोनसे जाब्रबथायजोंहाय दा कन्डिशना बिराद गाज्रि जानानै दङ। गथ'नि कन्डिशना गुवाहाटी GMCHआवबो लांखांबाय गथ'खौहाय। बेयावबो मोनसे गिदिर अपारेशन खालामनो गोनां जादों। ओमफ्राय न'खरनिया कन्डिशना बिराद गाज्रि। ओमफ्राय बिसा जिखिनि हायो बिमा बिफानि नाजानायावहाय बे फार्स्ट अपारेशना जानानै थांबाय। ओमफ्राय दायो बे गथ'नि बिबुआहाय जदों होनदों आरोना। दा नोंथांमोना बिमानि खुगानिफ्राय मोजाङै खोनासंनो हागोन। आङो दायो आङो मिथिनायखिनिखौ आं बुंनोसै नोंथांमोननि सिगाङावहाय। दायो गथ'खौहाय मेडिकेलनिफ्राय न'आव लाबोथ'नाय जाबाय बे फार्स्ट अपारेशन जोबनायनि उनावहाय। आरो दायो सेकेन्ड अपारेशन दंबावो। आरो बे सेकेन्ड अपारेशनखौ खालामनो थाखाय रांनि गोनांथि जादों। दाथ' बिमा बिफाया हाजासे जेनेबा नांगौखिनिखौहाय बुथुमनानैहाय फार्स्ट अपारेशनखौ खालामबाय। दा नोंथांमोना न'खरखौबो नायनो हागोन, न'खरनि कन्डिशना जोबोद गाज्रि। ओमफ्राय नोंथांमोना दा अननानै जि हायो थाइसे हायो थाइनै हायो नोंथांमोना बे गथ'नि मोखांखौ नायनानै अननानै बयबो सापर्ट खालामहरदो। नोंथांमोना बयबो गथ'नि जिउखौ बासायदो आरोना। गथ'आ जेनेबा जोबोद गाज्रि कन्डिशनाव दङ नालाय। दा नोंथांमोना नोंथांमोननि आखायावसो आरो रैखा खालामनाया। दाथ' न'खरा बेबायदि दिहुननो हानाय जेबो लामाखौनो नुहुराखैनो। बेनिखायनो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामदो, आं बेखौनो आर'ज खालामो नोंथांमोननि सेरावहाय। दायो नोंथांमोना गथ'नि बिमानिफ्राय मा जामारदों जाथाया बेखौहाय नोंथांमोना मिथिनानै लादो। गथ'नि बिमानियाव दा जों सोंनाय जानोसै आरोना। नै रायजोफोर, दायो जोङो गथ'नि बिमा आब'निफ्राय मिथिनानै लानोसै आरो जाथाया मा जामारदोंमोन। दा आब'आ फंनैसो बुंनानै होदो मानिफ्राय बोरै जानाय। माबायदि जानायसो बुङो। साइकेलजों जादों। गथ'आ साइकेल सलायदोंमोन। बेनिफ्राय जोंबो गैयामोन आरो न'आव आलासि जानो थांदोंमोन। बेनिफ्राय आलासि जानो थांनायाव गथ'खौबो लेंदोंमोन फै आलासि जाहैनो होननानै। गथ'आ दिनै थाङा होननानै थाबाय। ओमफ्राय खानाय सिनजानो फैसा बिनायखाय आं हरदोंमोन। ओमफ्राय खानाय सिनजाखांना फैनानै खर' लोबदोंमोन दंग' दैमायाव। बिफाया लिंबाय आरो आलासि जानो थांनो फै होननानै। केमेराया मा नाम्बार ओंखाराखै? थाबायबा साइकेल सलायबाय नो लोगोफोरजों दसे सलायनानै नादैजों थांनो होनना थांबाय नो। ओमफ्राय थांनानै साइकेल फिदिंनायावनो गथ'आ बिदि जाबाय आरो। साइकेला हेन्देला नांनानै सिङाव गुबुन सारहैजोब्बाय माबायाव। गुब्रुदो आरोना बिबुआ। सायाव जेबो नुवाखै खिन्थु सिङाव गुब्रुदो बिदि जाहैबाय। ओमफ्राय मुसलपुराव लांदोंमोन। ओमफ्राय लाबोबाय गिदिंसै होननानै बिसोरखौ मेडिकेलाव ओमफ्राय लाबोनानै न'आव दोनफैथ'बाय। ओमफ्राय गथ'आ न'आव दोनफै उदैयानो बुखांजोब्बाय। बिराद लाना थांफिनबाय। ओमफ्राय डाइरेक्ट रेफार जाबाय बिसोर नलबारियाव नलबारियाव लांबाय। ओमफ्राय उदैयाव थुना नायबाय थैजों दै गोजा थैया। दैजों थैजों लगायजोबनाय बिसोरनो हाया होननानै थिखांबाय। डाइरेक्ट माबायाव हरबाय बिसोरो एमसाव हरग्रोबाय। ओमफ्राय हरबा बेयाव लांबाय। माबार लां आरो माबार लां होननानै गथ'आ खोनाबा थिनहरबाय। ओमफ्राय लाना फैनांगौ जाबाय। जों हाबफैबाय। बे हाबफैनायावबो डाक्टारफोरा माबार खालायैनि थाखाय जि रागा जोंबाय, जि रायबाय जोंखौ। गथ'खौ नोंसोर फिसाखौ लाबोदो ना बासाय लाबोदो होननानै। ओमफ्राय जेबो होनलांनो हायासै दै। आरो नेक्स्ट अपारेशननि थाखाय दा नेक्स्ट अपारेशननि थाखाय 2 मास मोननैखौ फुरा नेनांगोन आरो गथ'आ साइस्थ' फैनांगोन होननानै। दा जानोनो हायाखैना माबायदि मा खालायगोन बेफोरबायदि हामलांजोब्बाय। दा बिदिनो सोरनिबा सहाय मोनब्रबा रायजोफोरा एसे अननानै माबा हरनायबा अनसुंथाइ हरनायबा जि हायो
आं गथ'खौ मोजाङाव लाबोनो हागौमोन बा फोरोंफिननो हागौमोन एबारनि आरो गोदो बिराद अपारेसनाव दङ आं बोरै फोथांगोन गथ'खौ नोंथांमोना अननानै आंनो रां अनसुंथाइ हरबानो जासिगोनसो थाइसे थाइनै जि हायो आंबो सोरनाव मोनगोन सोरनाव मोना बिदिनो नागिरगासिनो दङ गथ'खौ फिसाखौ मोजां खालामनायनि थाखाय जि हायो नोंथांमोना आं हेफाजाब होबानो जाबाय। दायो नै नोंथांमोना गथ'नि कन्डिसनखौ नायनो हागोन आरो ना नै उदैखौहाय अपारेसन खालामनानै बाहेरावसो दोननांदो नै बाहेरावसो दोननांदो जोबोद गाज्रि अबस्था आरो ना नै गथ'नि नै दायो सेकेन्ड अपारेसन खालामनानै जेसे हायो थाबनो अपारेसनखौ खालामनाय जागोन दा फैसानि बोलोआवसो हायाखै आरो ना मानसिया आखाइखौ बोखानाय मिथिनो दे जेबो नङा बाबुआ क्लास 9आव फरायदोंमोननो ओमफ्राय नामा नेपसुन बर'मोन आरोना लोगोफोर बाथौ आश्रमाव फरायदोंमोन गथ'आहाय दा नै हालोदा जोबोद गाज्रि जानानै दङ दा उन्दुबाय थानायनि थाखायबो नै बिखुंफोरखौ एसे गाराय बेरसुन्दों लोगोफोर दा रायजोफोरा एसे अनहरदो आरो ना गथ'खौहाय नै हामजोब्बाय साइसथ'आ जोबोद मोजांमोन ओमफ्राय दा नै जोबोद हामबाय गाज्रियैनो हामबाय गथ'आहाय एसे अनहरदो नोंथांमोना रायजोफोर सेकेन्ड अपारेसननि थाखाय नोंथांमोना एसे अनसुंथाइ हरदो दे रायजोफोर आंनि खावलायनाय थाबाय दा बिबुखौहाय जरायफिनगोन नामा सिङावहाय माबा सिङाव माने जरायफिननांगोनो दा बिबुखौ हास'थ'नाय जादोंनो ओमफ्राय बाहेरावसो दिहुनथ'नाय जाबाय नै मानसिया मोजाङाव खस्थ'आव फैबासो माने एसे मोजाङाव फैबासो दा सेकेन्ड अपारेसनखौ खालामनो हागोन आरो ना जानो लोंनो हाथ'वाखै मानसियाहाय नांगौ जेनेबा दा नोंथांमोननि अननाय आरो आशिर्बादाव मोजाङै फैफिनथों जाहाथे बेनि थाखाय नोंथांमोना अननाय आरो आशिर्बादखौ होबानो जाबाय गथ'खौ जाहाथे मोजाङै मोजां सिगांनि बायदि जाफिनो गथ'आहाय दा नोंथांमोना आर'ज खालामदो इसोरनियावहाय गासिबो जाहाथे मोजाङाव फैफिनो जोंनि गामिनिफ्रायबो जि हायो जोंनि रायजोफोराहाय महिलाफोराहाय जि हायो न'खर न'खर खांनानै रायजोआनो जों अनसुंथाइ होदोंमोन आरो बे न'खरनो गथ'नि थाखाय होदोंमोन दायो अब्लाबो थोआखै फैसाया बुहुद नांगौ जायो दा गिदिर अपारेसन मोनसे दंबावो नालाय बेनिखायनो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामहरदो दे अननानै न'खरा जोबोद गाज्रि कन्डिसनाव दं लोगोफोर रावबो साख्रि मावनाय मानसि गैया आरो रावबो गोरों मानसि गैया नालाय दा न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि बिमा बिफाया हाजिरा मावनानैसो जायो दिन हाजिरा मावै मावै न'खरखौ खुंबोदों फिसाफोरखौ सामलायबोदों खस्थ' मस्थ'यैबाबो दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सेरावहाय आर'ज खालामनाय आंनि जाहाथे बे न'खरखौ बयबो नायफिनहरो न'खरनि कन्डिसनखौ बयबो नायदो आरो अनसायहरदो बयबो